Good morning, everybody. Khulumbai bयखौबो. Welcome back to my YouTube channel. Diनै 18 मे Boro Bijwng San. Dotma प्राइमारि बर' साहित्य सभाया Boro Bijwng San फालिनो आखायाव लादों. दा बे हाबाफारियाव बाहागो लानो आं न'निफ्राय फैयै Dotma प्राइमारि बर' साहित्य सभानि लांगोना मोनफैबाय. हाबाफारिखौ आं दा लोगोफोरनो फारि-फारियै दिन्थिलांबाय थानोसै. लोगोफोरा फारि-फारि भिडिअ नायलांबाय थादो. Dotma प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि मावख' भिडिअ देखायबाय. बे समाव आङो Dotma गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव सफैनानै गेटजों मावख' अफिसाव हाबनो आवगायगासिनो दङ. भिडिअआव लोगोफोरनो देखायबाय. लोगोफ्रा नायनानै लादो. आरो बै नुहुरनाया मावख' आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि साइम्बल बेखौ भिडिअआव देखायबाय. आरो गुबुन फारसेथिङै जोंहा Dotma गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांजों लोगोसे मावथि सोद्रोमा बिथांमोना फ्लेग हस्टिंनि थावनियाव फ्लेग हस्टिंनि थाखाय रेडि खालामगासिनो दङ. भिडिअआव लोगोफ्रा नायनानै लादो. दसे उनाव जोंहा 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै आफादनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिया जागोन दान्दिसे समनि उनावनो. 시리죠. 땡 가봐요. दिनैनि सानखौ फालिबोबाय थादों. दा बिदिनो फैयै दिनै 2022 नि 18 मेआवबो जोङो बेखौ फालिनाय जाहैबाय. बुंनो थाङोब्ला बे दिनैनि जेनाखि फालिनाय सम बर' बिजों सान मोनबोनाय बियोखौ जाफुंहोनो थाखाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफाद मोनसे दादों. बे दानायनि गुबै थांखियानो जाहैबाय बर' बिजोंजों बर' फरायसाफोरखौ लेखा फरायहोनाय थांखिमोन. दा बेखौ जाफुंहोनो गोबाव सम सोमावसारनांदों बर' रायजो राजाफ्रा गासै जयैनो. दा बिदिनो सिगांग्रो आर'ज बिलाइखौ 1952 मायथाइनिनो 26 डिसेम्बर खालि होजेननाय जादों आरो बेखौ दैदेनदोंमोन बै समनि मावफुं आफादा दानानै होनाय मोनसे उफेरा आफाद बर' बिजोंखौ जाफुंसार होनायनि मोनसे उफेरा आफाद दाना होदोंमोन. बेवहाय आफादगिरि महरै सतिश चन्द्र बसुमतारीजों लोगो लानानै जगेन्द्र बसुमतारी सासे फादगिरि टाइटेलनिबो सासे सोद्रोमा दङमोन. दा बिथांमोनहा
धुब्रियाव जेब्लानाखि कंग्रेस कमिटिनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मेल जायोमोन बहाय बिथांमोनखौ लोगो हमनानै बिष्णुराम मेधि बै समाव गिबि मन्थ्रिमोन बिथांनि आखायाव आर'जलाइ होदोंमोन बे आर'जलाइ होनाय समावनो बिथांमोनाबो बै समावनो मोनसे ज' बेंखनथाइ रायलायदोंमोन बे बेंखनथाइ रायलायनायाव बै समाव मिथिनाय बादिब्ला खुब सम्भब बिष्णुराम मेधि गिबि मन्थ्रिनि बादै रावबो बेखौ गोसो गोरबोजों आजावनानै लानो हाथावै बादि नुसारदोंमोन जायनि फलाव आरो सोमावसारनायनि लामाखौ बर' रायजो राजाफ्रा बर' थुनलाइ आफादनि सिङाव सोमावसारनो मोनसे हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारिया लासै लासैसो आगयदोंमोन बै समाव जरदारि जादोंबाबो अक्ट'आ बै समाव दानि बादि जानबुं गैयिलाय अक्ट'आ लासै लासै बारलांबाय थादोंमोन आरो बिदिनो 1954 मायथाइयाव मोनसे सुबुं गौमा खालामनो लादोंमोन बे सुबुं गौमायाबो हयथ' बै समाव जेरै जानांगौमोन बिदि जायाखैमोन बे समाव माखासे सोलाय सोल' जालांबाय थादों दा बिदिनो समा बारै बारै 1960 मायथाइयावबो मोनसे सुबुं गौमा उत्तर काजलगावआव लादोंमोन बे उत्तर काजलगावआव लानाय समाव बिदिनो माखासे थांलाय फैलायनि जें जाबोर जानायाव बे जाफुंजोबाखैमोन नाथाय 1962 मायथाइयाव नि 16 नभेम्बर खालिनो क'क्राझाराव मोनसे सुबुं गौमा खालामदों बे सुबुं गौमायाव हयथ' बै समनि हिसाब मोननाय मथेबा 25,000सो रायजो राजाफ्रा जयै हानजा सुरदिंमोन दा बे हानजा सुरदिंनायखौ बुरजा नुनानै पुलिस बिफाननि मानसिफ्रा आरो जिल्ला बेंगिरिनि मानसिफ्रा बै समाव धुब्रियावमोन बे समाव बयबो क'क्राझाराव खारबोजोबनांदोंमोन बै समाव बेवहायनो मोनसे सावराय बेंखन जादोंमोन सावराय बेंखन जानायाव उनावहाय बेखौ गिबि मन्थ्रिनो बे जिल्ला बेंगिरिया दैथायहरदों दा बे जिल्ला बेंगिरिया दैथायहरनायनि उनाव बिसोरो मोनसे बै समाव दहमै सिरि मोननाय बादि जादों अबयसे दहमै सिरि मोननाया मोनसे दावहा नांनायनि जाथायजों लोब्बा लाफानानै जादों बादि बै समनि दैदेनगिरिफोरा सन्देह खालामनानै बुंफोरसोलायदों बे जाहैबाय चाइनाया बै समनि नेपा दा बेखौ अरुणाचल बुङो बेखौ गाग्लोबफैदोंमोन 1962 मायथाइयाव बहायनो नर्थ इस्टनि सुबुंफोरखौ गावस्रालांजानो गिनानै बर'फोरनो माबा मोनसे होनांसिगोन साननानै बै समाव बिदिनो मन्थ्रि आफादा शिलंआव ज' जनानै माबा मोनसे बिसोरनो होथारसै होननानै बेखौ थांखि लादों बिनि असिलायैनो रुपनाथ ब्रह्मखौ एक्सपार्ट कमिटिनि चेयारमेन दानानै मोनसे एक्सन प्लेन बानायदों आरो बे एक्सन प्लेनाव बर' बिजोंखौ होनांसिगोन होननानै बिसोरो बे रिपर्टखौ गिबि मन्थ्रिनो गथायदों दा बेखौ लानानैनो बै समनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मानसिफोर आरो मन्थ्रि आफादफ्रा जयैनो क'क्राझारनि नैबे दा हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपारपास बे फरायसालिनि गौलेम फोथाराव ज' जाफैयो बहायनो बै समनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहाया 18 मे 1963 मायथाइयाव बर' बिजोंजों बर'फ्रा फरायनो हासिगोन होननानै मोनसे गनायथि होलाङो बै समनिफ्रायनो जोङो दिनैनि नैबे 18 मेखौ फालिनाय जायो नाथाय बै समाव थुनलाइ आफाद थांनानै थाथों थांनानै थाथों थुनलाइ आफाद थांनानै थाथों थांनानै थाथों थुनलाइ आफाद थांनानै थाथों थांनानै थाथों औ आं स्कुलाव थांग्रोसैलै माबागोन दानो औ स्कुलावबो फ्लेग दोननाया बहाबा थागोन आं दोनदोंमोन नालाय